Hello everyone, welcome back to my another vlog video. जों दिनै थांनो नागिरदों हाथायाव मानोना मैया जों मोसानाया गथ'फोर मोसानाया बेखौ खाना जानो नागिरदों। ओमफ्राय जों दा गथ'फोरनि थाखाय एसे गस्ला जि बायना होनसै ओमफ्राय अमा बेदरखौ लायनोसै। ज' नोंथांमोना नायलांबाय थादो।
जानो दा गस्लाखौ फसायदोंना फसायाखै बिराद गोरों गोरोंफोरासो ada Papa? Apa? Suruh. Bila ada ya? Dinengja. Betul aja Papa, betul. Batu gila nung kemana? Ikut cak. Museum dah, ini museum dah. Museum dah ini. Cak. Pupuno kan nggak? Rudra itu nama dah udah. Makasih ya, Zak.